लकसभा बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगो गासिबो राजखान्थि हान्जाफोरानो बिटिआर ओनसोलाव गावबा गाव हान्जाखौ गोख्रों खालामनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बिटिआर ओनसोलनि गसाइगाव महकुमा सिंनि जमदुवार आरो कसुगाव मण्डल बिजेपिनि मावखुलिखौ दिनै बेखेवनाय जायो। मावखुलिखौ बेखेवनानै होयो हादरसा बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया। बिपिएफ हान्जानिफ्राय बिजेपिआव हाबफैनाय दैदेनगिरिफोराबो बिजेपिखौ बिटिआर ओनसोलाव गोख्रों खालामनो नाजाबोनायखौ नुबोदों। नाथाय बेबादि समावनो जमदुवार ओनसोलनि खासियाबारियाव बिजेपिनि मावखुलिखौ बेखेवनायाव हादरसा बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया बिपिएफ हान्जानिफ्राय एमसिएलए महरै देरहानानै बिजेपिआव हाबफैनाय राजीव ब्रह्म बिथांखौ जौसाङाव माबादि आखु बाहायदों नोंथांमोना नाय। बियो थारैनो एमसिएलए राजीव ब्रह्म बिथांखौ जोबोरैनो लाजि फोनांनाय जायाखैना? बे नुथायखौ नायोब्ला हमनो हायो राजीव ब्रह्मआ भबेश कलिता बिथांखौ माबा मोनसे बुंदों, नाथाय जेन भबेश कलिताया बेखौ गनायनानै लायालासेनो बिथांनि आखाइखौ बुखारहरदों। बिटिआर ओनसोलनि बिजेपिनि इसिङारि थासारिनि सायाव गोजोननाय गैया नामा बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया? जायनि जाउनाव हाग्रामा महिलारिनि बिटिसि खुंथाय समाव इएम जानाय आरो आथिखालनि एमसिएलए राजीव ब्रह्मआ बेबादि आखु बाहायजादों। আৰু কোকৰাঝাৰ জিলাৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আমাৰ কাৰ্যকৰ্তাসকল আৰু আমাৰ বিভিন্ন মণ্ডলৰ পৰা আহি পৰা সভাপতি সম্পাদকসকল